गोजोन फुंबिलिनि बयनिसिम आंनि एसपी बड' निउज चेनेलनि जानानै आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ फिन नोंथांमोननो जासिहरफिननानै दिनैनि फुंबिलिनि रादाबखौ आं फरायनो आखायाव लाबाय। आसा खालामो आंनि रादाब फरायनायखौ नोंथांमोना जोबजासिम खोनासंगोन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं मुस्रि फैमाल नार्जारी। थांनाय 19 आगस्ट खालार खालि बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद जयै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांजों 2020 मायथाइयाव जालांनाय बिटिआर गोजोन गोरोबथायाव मख'नाय थानाय 6.3 खौ मावफुंनो थाखाय बिथाङा 29 खालार खालि गावनि टुइटारनि गेजेरजों फोरमायो। बिथाङा फोरमायनाय बे प्रभिन्सियेलाइजेशन अफ बड' मिडियाम स्कुलखौ लानानै बिटिआरनि सिङाव थानाय गासै एसामिस मिडियामनि फोरोंगिरि बिथांमोना जयै खौरांगिरिफोरनि सिगाङाव सरकारनिसिम खुद्रिनाय फोरमायो। बिथांमोना सरकारखौ खावलायोदि स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिथिङाव माब्लाबाबो थाखो राननो नाङा होननानै। मानोना बिथांमोनाबो गोबां बोसोरनि सिगांनिफ्रायनो बेथन गैयाब्लासिनो फरायसालियाव सोलोंथाइ होबोगासिनो दं। ओंखायनो बड' आरो एसामिस मिडियाम मोननैखौबो प्रभिन्सियेलाइज खालामनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर रनज पेगु बिथांनिसिम गोख्रों रावजों खावलायहरो। बावैसो साननि सिगाङाव बिपिएफ हानजायाव जयेन जानानै कास्टम बसुमतारी बिथाङा लाइमोन बिपिएफ हानजानि नेहाथारि बिबानखौ मोननानै बिटिआरनि खुंथायाव थानाय इउपिपिएलनि राजखान्थि हानजा माखासे सोंलु दैखांबोबाय थानायखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों नुनो मोन्दों। बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों बुङोदि आंहा राकेश ब्रह्म बिथांजों पार्सनेलि जेबो हेंथा गैया, मानोना बिथाङा आंनि बैसोआव बिदा सोमोन्दोनि। नाथाय राजखान्थि बिथिङाव बिपिएफ दोल बिथांमोना 17 बोसोर जेबो मावाखै होनना बुंबोबाय थानायखौ हेंथा होनानै बुङोदि थारैनो गुवाहाटियाव गंनै बड'लेण्ड गेस्ट हाउस, बिटिआरनि सेक्रेटारि अफिस, सिलिगुरि गंसे गेस्ट हाउस, कलकातायाव गंसे गेस्ट हाउस, दिल्लीयाव गंनै गेस्ट हाउस, चेन्नाइयाव गंसे गेस्ट हाउस, क'क्राझार बड'लेण्ड कालचारेल कमप्लेक्स, CIT, बड'लेण्ड इउनिभारसिटि आरो इन्जिनियारिं कलेज बायदि बायदिफोरखौ हाग्रामाया गावनि खुंथायनि समाव लुफुंदोंमोन होनना बिथाङा रोखा रावजों फोरमायो। बेजों लोगोसे इउपिपिएलखौ बिथाङा 5 बोसोराव मोनबा खामानि मावनायनि एग्जाम्पल होनो थाखायबो गोख्रों रावजों खावलायहरो। मोनसे समनि बारग' मन्त्रि मानगोनां रिहन दैमारि बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों मैया रोखा खालामना होबायदि बिटिआर गोरोबथायाव जेबो गैया होनना। बिथाङा बुङोदि बिटिआर गोरोबथाया सान्थिनि गोरोबथामोन, नाथाय बे गोरोबथानि सागानगिरि बिथाङानो दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबजानानै दङ आरो बियो बुहुमनि जारिमिनाव गैयै मोनसे दुखुनांथाव नुथाय। आरो बिथाङा बे गोरोबथानि उनाव बिथांमोनखौ साख्रि बाख्रिबो होनो हालिया आरो जायफोर स्टेटनि गेजेरजों साख्रि मोनदोंमोन बिथांमोनाबो बिटिआरनि सिङाव थानो मोनाब्लासिनो धेमाजि, करिमगन्ज, हाइलाकान्दि, धुबुरी बायदिफोराव थांनो गोनां जादों होनना फोरमायो। आरो बिथाङा बेखौबो बुंबावोदि बबेबा दालां लामाखौ जों मावदों होनना इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनो हागौबा दिन्थिना हो होननाबो गोख्रों रावजों सोंखारि। 14टा डिपार्टमेन्टखौबो लानानै बिथाङा बुङोदि 14टा डिपार्टमेन्ट स्टेटनो हरनानै MCLA बिथांमोना डिसिनि साखाथियाव थांब्लाबो जेबो खालामनो हायैनि हालाय हाफाय जाबाय थानायबो नुबोगासिनो दं होनना दैमारि बिथाङा फोरमायो। मैया 2005 मायथाइनि 24 नभेम्बर खालारै ससाइटि रेजिस्ट्रेन्स एक्टनि 1890 नम्बरजों दाजानाय नाडा थामहिनबा नेशनेल एन्टि डपिं एजेन्सि हिमा दासखौ सासपेनसन खालामबाय। नाडाया फोरमायनाय बायदिब्ला हिमा दासआ नाडानि नेमखान्थिखौ बोसोराव खेबसे नङा, खेबनै नङा, गासै खेबथाम सेफायदोंमोन, जायनि थाखाय बिथांखौ सासपेनसन खालामनो गोनां जादों। आरो नाडाया फोरमायबावनाय बायदिब्ला बिथाङा बे सासपेनसननि साजाखौ खमैबो 2 बोसोरसिम मोगा-मोगि जानांनो हागौ होनना सुलुङाव फोरमायो। मिथिंगानि मायाखौ सोर मा बुङो? मैया गुदुं सान्दुंनि थाखाय 14 जन सुबुङा थैनो गोनां जानाय जाथाया आसामाव गोबां सुबुंनि गोसोखौ समखिखांहोयो। बेराफारसेथिं आसामाव जाय समाव 38.2 सेल्सियास दुंथाइजों मानसि थैदों, नाथाय भारतनिनो साखाथियाव थानाय सिडनी टाइफुनाव घन्टायाव 194 किल'मिटार गोख्रैथिजों आरो फुजियायाव दैबानाजों राजा लामानि महरा लैथोमानि महर लानायखौ सुबुं माहारिया सानना आगोरमोनि जादों। 2021 मायथाइनि 2 आगस्ट खालार खालि नुरुल हक मुंनि सासे सुबुङा नखरसेनि सासे गथ'खौ जिनाहारि खालामना भिडिअ रेकर्डिं खालामनायजों लोगोसे सिगि सिग' खालामना बे बाथ्राखौ गादबना दोनदोंमोन। नाथाय गथ'नि बिमा बिफाया गसाइगाव थानायाव बिथांनि सायाव केस होयो। बे लेखायै 422/21 नं बे केस नम्बरनि जोबथा बिजिरनाय महरै मैया पक्स'नि 4 नं धाराजों IPC 457 नि गेजेरजों 30 बोसोरनि जेलनि साजा लोगोसे 10,000 रांनि जुरिमाना फोसाव आरो बे दायजों लोब्बा गोनां 3 फारियै जब्बर आली, जयनाल आली आरो मुस्ताफिजुर रहमान बिथांमोनखौ बे केसनिफ्राय उदां खालामना होयो। बावैसो साननि सिगाङाव मोनसे सोमोनांथाव जाथाया केरिबियन लैथोआव जानानै सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला 68 बोसोर बैसोनि सासे सुबुङा बे गिलुबालु जाथायखौ नुयो। बिथाङा बुंनाय बायदिब्ला सासे सुबुंखौ गोथाङै आखाइ आख्रबनानै लैथोआव तालिबानफ्रा गारहरो आरो सुलुङाव फोरमायबावनाय बायदिब्ला बिथाङा 450 पाउन्डनि ककेनखौ खावदोंमोन आरो जायनि थाखाय बेबायदि साजाखौ होदोंमोन होनना सुलुङाव फोरमायो। रादाब खोनासंगिरि नोंथांमोन, दिनैनि फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। नोंथाङा आंनि रादाबखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांनो फिन जासिहरफिननानै थारैनो नोंथाङा आंनि रादाबखौ दिनैसो खोनासंदोंब्ला आरो साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब आरो रादाबखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो गुरै खावलायहरनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।